Good evening, guys. गोजोन बेलासिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिबाय। दान्दिसे रायज्लायनोसै, फैदो सोर सोर दङ। नोंथांमोनफ्रा बेस्थ' नङा, दान्दिसे रायज्लायनो हागोन। Hello guys, hello. गोजोननाय थाबाय, थेंक इउ, वेलकाम एस नार्जारिनिसिम। बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नुजाफैनो हादों। गोजोननाय थाबाय एस नार्जारिनिसिम। हाय, हेल', मा खालामदों? मा खालामबाय दङ जोंहा? रावबो गैयालै नै, नोंल'नो सफैग्रोबाय सिगां। जोबोद गोजोननाय थाबाय। ओमफ्राय जिरायदों, आंबो नै जिरायनानै दङ दसे। दासो फैखादोंमोन आरोना, दसे रायज्लायनोसै होननानै फैबाय। ओमफ्राय जिरायदों आरोना। आदसा, खबरा माब्रै दङ जोंहा एस नार्जारि? मा खबर? वेलकाम टु माइ लाइफ स्ट्रिम। जोबोद गोजोननाय थाबाय। ओमफ्राय जोंहा टपिकआ नुजाफैनो हादों, र'दे फामिनि एक्सट्रा बयफ्रेन्डस। आदसा, जागोन। जागोन दे। नों बहानि मोनलाय होनदों आरोना? आं थिपकाइनि आरोना, थिपकाइनि। ओमफ्राय मा होनदों? प्लिज लाइक कमेन्ट गाइस, लाइक कमेन्ट। थेंक इउ स' माच। जोबोद गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय। गोरबोनिफ्राय रोजा साबायखर। नोंथांखौबो आंनिया गांसे आर'नाइजों बरायबाय। जोंहा दिपक सफैनो हादों, थेंक इउ। दिपक आदानिसिमबो रोजा साबायखर। दिङा नों लामारनोसै आरो होनदा। आदसा, ओमफ्राय फैफिनगोन होनदों आरोना। आदसा, ओमफ्राय जोंहा लाइक डन फामि। अके, थेंक इउ, वेलकाम लाइक होनायनि थाखाय। थेंक इउ स' माच।
ओमफ्राय नों मा ओंख्रि जाखोमोन होनदों आरोना आदसा दिनै मुलाजों एन्जर बेदरसोलै दिनै जोंना मैयाहाय कल साहैदोंमोन नालाय आङो ओमफ्राय एन्जर मोनदोंमोन मानै बेखौनो ओंख्रि संबाय एवबाय आरोना मुलाजों फामि मा खबर मोजां खबरा बिदिनोसै आरोना गेजेरावनो 50-50 आरोखि गेजेरावनो खबरा बिदिनोसै दिनै बिराद बेस्थ'लै आं बाजाराव थांनानैहाय थाब सफैयासै आरोना आङो मार्केटाव थांदोंमोन नालाय आङो ओंखायनो दिनै बिराद बेस्थ' थाब सफैयासै अ नेट नाङा नेट नाङालै बेयाव बेयावसो नाङो नेटआ एसेनो आङो मोसौनोबो गांसो हानानै लायखांबायब्रा दानि दा खस्थ' आलारिसो बबोजोबदों गांसो हानानै लायनायाबो दिपक मा खालामबाय दं मा ओंख्रि जाखोमोन फामिनि फिसाय ओरैसै माबा मुला ओमफ्राय एन्जर बेदरमोन दिनै मुला एन्जर बेदर ओमफ्राय नोंहालाय मा ओंख्रि जाखो गैया दाबो फैयाखै बेयो बेस्थ'थार नामा मानसियानो गामियावबो थांनो नागिरदोंमोन गैया बेरायनो मोनासै खामानियानो बेस्थ' नालाय हारसिं मानसिबाथाय जारलाथारो बिरादनो ओमफ्राय लाइक कमेन्ट गाइस ओमफ्राय एन्जरसो आरो फामि ओंख्रिया औ एन्जरसोमोन आरोखि एन्जरजों मुला ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो जोंहा ओमफ्राय मामोनलाय जोंहा एस नार्जारि मा ओंख्रि जाखो जोंहा दिपक आदा मा ओंख्रि जाखोमोन दिनै ओमफ्राय दिउथिया गबायना फार्स्टआवसोमोन नङा होमबा दिउथिया सुथिया फार्स्टआवनो सुथि जायोमोन ना आंनि गैया बयनि उनाव फै ओमफ्राय सोर सोर दंमोनथाय नेट प्रब्लेमलै नै बाहेरायावसो ओंखारबोनांदों आं बिराद जारलासो गल गल जादों गवाखैनो फामिया एन्जर संनो जाहैनाय होनदों आदसा औ जाहोनाय ओं फामिया दिनै बेरायहैदोंगोनलै दिनै ओमफ्राय
गैया आरोना नेटवार्क प्रब्लेम जादोंमोन ओंखायनो आं नै ओरै फैनांबाय आरोखि लोगोफोर ओरैहाय नैबे लांदांआव फैनांबाय आं गोजोन बेलासिनि लांदांआव फैनांबाय माथो खालामनो आरोना नेटवार्क गैयाबालाय गय गया खैनो फामिया गवाखैनो फामिया आदसा कमेन्टआबो स' जायालै नै सफैबायना फामिमोनहा आयै मानि कमेन्टआ गल गल जादों नालाय जारलासो जागोन ओमफ्राय फामिया बेरायहैदोंमोनलै दिनै थांदोंना थाङाखै दा जिखुनु ओमफ्राय मा होनदों फामिया एन्जर संना जाहोनाय होनदों आरोना ओमफ्राय गुड इभिनिं थब्ल' होनदों आदसा थेंक इउ स' माच नै सफैबायबो रायज्लायनानै सफैबायबो रायज्लायनायावनो जोबोद जोबोद साबायखर आंनि बे लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय गांसे आर'नाइजों बरायबाय स' थेंकिउ फामिनिसिमबो रोजा रोजा साबायखर रोजा रोजा साबायखर बोरो आयंआलाय आयंआ जिङाव दं ए थब्ल' हनै फामिया होनदों औ इलाय फैबाय ओमफ्राय र' नों दि आंखौ रायखुमानाया आदसा ओमफ्राय गल गल औ नै ओमफ्राय होफिनबाय आं न'आवहाय नेट नाङिनि थाखाय हायनत गल गलसो माथो फामि औ गल गलसोमोन ओमफ्राय जोंहा मा होनदों गल गलसो माथो होनदों औ नै ओमफ्राय नै आं फैफिनबाय फामि ओरैहाय बाहेरायाव फैफिनबाय दासो दुगैखांनानै फैनाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय लाइक दन थेंकिउ पारमिसना दे थेंकिउ लाइक होनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर बोरोखि यादि फैयाखैना दाबो थब्ल' फामि फैदों हनै होनदों औ फैदोंथ' नै जाला बेना होनदों एस्सा रागा जोंबाय आरोना ओमफ्राय गल गल औ फाजाथिसो नेरवार आदसा औलै बिदिनोसै आरोखि ना लाबनाय गल गल दिङा फामि फैबायना औ फैबाय नै फैबाय सनाया ओमफ्राय आं गारियावसो सोहाय ओंखारफिनसां गल गलसो होनदों आदसा गारियावसो आरोना दासो फैगासिनो आरोना थफिरामा स्टेपसो होनो माथो खालामबावनो आरोना जोंथ' जोंनिथ' दाय नङा आरो नालाय नेटवार्कनि प्रब्लेमसो जोंहा जायगा सोलायफामि दं होनदों औ सोलायबाय मोसालाय गस्ला गोदान गानलायबावदों नै दिनै खारलांबायसो ओमफ्राय गुमै खावसेया हाग्रा गोजा लावथियाव मा होनदों गुमै खावसे हाग्रा गोजा लावथियाव आं फसायाखै होनदों आदसा दाथ' दैज्लां नालाय ओमफ्राय दा नै गासिबो नै बेफोरबो हाग्राजोब जोंनियावबो हाग्रा जाखागोन आरोना लावथियावबो दि औ होनदों आरोना ओमफ्राय थफिरा होनदों आरोना दिपकआ ओमफ्राय दि होनदों गाब मा खालामदों थब्ल' होनदों आरोना नै दासो दुगैखांनानैहाय रायज्लायनोसै दहयबो रावनियावबो हाबनो मोनासैखाय फैनाय जाबाय आरोना दसे दानिसो दिं दिङा गल बुम फामग खालामना हो एलबिखौ मा होनदों दिंदिङा गय दंफाङाव खागदावना हो एलबिखौ आदसा गय बिफाङावहाय खागदावना होनफिनदों आरोना आयदै जारलालै माबा लानांसिगोन वाइफाइसो लानांसिगोन नामा आङो ना मा होनो बिदिखौ गोजौआवहाय खागदावनाय दोनग्रा वाइफाइआ सार्भार होनायनि गय बिफाङाव आरोना फामि थब्ल'ना गल गल औलै सोर बाल होनदों औ
गल गलसो दा ओमफ्राय मोजां जाफिनबायना औ बाल रागानो दिखे मैथा गोखै होनदों आरोना ओंख्रिया आरोखि ना मा ओंख्रिमोन सना थबल' होनदों आदसा मुलाजों एन्जर बेदरसोमोन आरोना ओमफ्राय आंखौ नुवा नामा दाबो थब्ल' सना नुबाय दहाय न'आवहाय गल गल जादों आं ओंखारबोदों आरोना दायो ओमफ्राय माहा हाग्रालि बैनाय खावसे गावहा सिनायाखै दां होनदों आदसा आंनिखौ होनाखै गाव बेरायहैनायासो आरोना बैयाव चिराङाव थांदोंमोन बियो बेरायनो दिनैनि समाव मा होनो चिराङावहाय बेरायनो थांदों बिसोरो लावथियाव बेरायनो थांदों ओमफ्राय लावथिया बेरायहैसै थुबैनाय खावसे हां मा होनदों हां आं बेसर गाव दंखायो बिसोर गावआव दंखायो आरोना आदसा बिबारनि मालासो गानहैबाय आं आदसा गानहोबाय आं आदसा दे ओमफ्राय दिफौआ मिनिबायसो ओमफ्राय लावथि मा होनदों पार्कआ हाग्रा बारि खासो होनदों हाग्रा बारि खासो आरोना लावथिया आदसा बेरायना फैब्ला दा लामायाव गुमै खावसेना बायनासो लाबोफाबाय होनदों आदसा ना बायना लाबोफाबाय आरोना लामा ससेयाव गुमै खावसे हाग्रासो होनदों हाग्रासो आरोना फैफिनबायबो न'आव बैनाय खावसे होनना सोंबाय आरोना जोंहा फामिखौ थाब फराय कमेन्ट सना दे जागोन आङो दहाय नेटवार्क थाबथानायनि थाखाय नुवाखैमोन आरोना ओमफ्राय नारखोफिननासो फरायफिननांबाय आङो दिङा नोंना फामि फैनायखाय गोसोआनो गुरब्ला मोनखादोंना दिङा नोंना ओंखायनोथ' आरोना थांफिननांगौ गुमै खावसे दहाय नों फैबा लोगो हमजागौमोनना होनदों आरोना जि गोथाव मा होनदों जि गोबाव थादों जों आदसा गोबाव थादों आरोना होनदों आदसा गोबाव थाथारदों आरोना मा लांफानाय जानायावलाय माफे होनदों आरोना जोंहा दिपकआ ओमफ्राय जोंहा थफिया मा होनदों लाइन फैदोंमोन होनदों ओमफ्राय लिंकआ मा होनदों मोनखाला ना मा होनखो नोमा खाला ओमफ्राय बोरो केया दिहो होनदों आरोना जोंहा पारमिसन ओमफ्राय आइ लाभ इउ बुंसाय थब्ल' आदसा फामिनियाबो गुरला मोनदों बे गोसोआनो आदसा ओरैसो आरोना होनदोंना थफिया ओमफ्राय होनबाय थफिरा मैथासो होनदों आदसा एन्जर बेदर होनदों आदसा ओंख्रि आरोना दिपक नोंहासो मैथा मोनजाबाय होनदों आरोना थायोलै मालाय होनदों दिपकआ मैथा मोनजाबाय थायो खोमालै मालाय बेहाबो जोंहाबोथ' न'आव दंखायोना बोरोदि आंना होनदों आरोना आदसा नोंना होनदों जानो आरो बोरै फैदिया दाबोथाय मिथियाखै बियो बेना गोदानसोलै चेनेलानो गोदानखाय माबाखै खोमा नटिफिकेसन अल थुवाखै खोमा बियो बेनाथ' 100 नङाबाथ' लाइभबो फैनो हाया नालाय 100बासो लाइभ फैनो हायो लाइभ भिडिअ'आ आगोलाव 50आवनो लाइभ भिडिअ फैनो हायोमोन ओमफ्राय दा 100 नांथारगौ जायो साबसक्राइबारखौ होमब्लासो लाइभ होनो हायो आरोना बिदि इउटुबाव मानालि बैनाय खावसे होनदों आरोना माना बेबा थफिराम होनदों आरोना दिपकआ ओमफ्राय आइ लाभ इउ बुंसाय दे होनदों आरोना आं लाजिलाय लाङोलै दे आइ लाभ इउ टु फामि लाभ इउ उन्दुबायसोलां सि जोमना आदसा उन्दुबायसो आरोना ओमफ्राय दिङा दिपकआ आं लाजियोलै लाइभआव थैगोनलै थोदस
सोरबा नुहुरबा फाग्ला जागोन हायदे सोरबा नुहुरबा फन रायलायदों फाग्ला जागोन नै आङो ओंखारबोदोंमोन आरोना माबादि नुदों गाइस ओरैसै आरोना हेल' guys everyone after a long time today coming the live stream today I coming on my live stream welcome to होनदों आरोना ओमफ्राय मानो गुमै खावसे ओरैसै थब्ल' सोरबा नुबा मिनिगोनलै बायदि खम जारला ओमफ्राय मैथा बिजौ गैयैखाय संना होजा मानसि फैगौलै हा थाङासैलां लाजिलाय लाङोलां दे थैगोन गोजांदों होनदों आरोना दुगैना बैनाय खावसे फिसा थब्ल' फामिखौ खुदुम लाइ खनसे आरोबाव सेस खालायबाय चिरां गैला आं ओंखारथ'नोसै दे बाय बाय थसै थब्ल' दि गुमै खावसे आदसा दे बाय बाय जेबो गावनि बेसेन गोसा समखौ लानो होनब्लाबो लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर फामिनिसिम थेंक इउ स' माच बाय बाय फामि होमबालाय ना ओंखारथ'दो दे होमबालाय आंबो 2-3 मिनिटसोल' होनोसै ओमफ्राय बेनिफ्राय थांसै ओमफ्राय जोंहा ओरैबायदि बिराद प्रब्लेम गामियाव मोनसे बिराद गिदिर मिटिं जादों बेखौहाय आं बे लाइभआव बुंनो हाला बुंनो सानला आरोना मानोना नोंसोर बयबो भाइरेल जानाय सासे मानसिखौ मिथिखानाय दङ आरोना जोंनि पर्बतझरा ओनसोलावहाय सासे बिराद गिदिर इउटुबार बिथांमोनखौ बयबो सिनायखाजोबो आरोना स' आं बिनि बागै आं जेबो बुंनो हाया मानोना बिसोरहाबो लाइफ संसार दङ आरोना फाथैलाय बिसिनायनि बाथ्रा दिनै मिथिं सावरायदोंमोन आरोना गामियावहाय आं थाङासै आंहा बिराद बेस्थ'नि थाखाय आं ओंखारलांनो हायासै आरोना बेवहाय मानोना बोरै बोरै जाखो आं बेखौ बुंनो थांला मोजां मोनलायनायनि बाथ्रायाव फैबाय आरोना बियो ना मा होनो बेखौ मोजां मोनलायनाय गोसो थोलायनाय बा अनलायनायनि गेजेरजों जाहैबाय बेफोरो बाट आं बेखौ जेबो बुंनो थांला आरोना ओमफ्राय मिनिलायथारदों मालाय लाभ इउ बुं जानो मोननायखाय मालाय आदसा औ थांबाय फामिया थांबाय दे टाटा सुमु बैनाय खावसे होनदों औ ओमफ्राय थफिराम खुसिथारलै होनदों आरोसा ओमफ्राय मालाय ना दिखे होनदों आरोना ओमफ्राय जोंहा फैबाय र' लाइनआ आदसा फैफिनबाय आरोना लाइना फैफिनबाय आरोखि आदसा आङो ओरैसो दंफैयो दे नेटवार्क लाफैनाय बायदि जाहैबाय न'हाय नेट नाङा नालाय दा ओरै फैनानै दंफैयो आं एसे गोजानजों लांदांआव बिमा फैयाखैलै दाबो बेना गैया थाहैदो थां न'आव थाहैदो थां मिथिङानो बायाखैनो मालाय दाबो बेबा माब्रै जादों मिथिङा दाबो बाया दाबो सफैया मोनालायलायबाय एथ'बांनो ओमफ्राय थफिराम बिसोरनासो रमान्टिक दिङा आरो फामिना आदसा ओमफ्राय जोंहा मा होनदों जोंहा अनालि दिखारि सफैनो हादों मस्ट वेलकाम मेरे लाइफ में आने के लिए आपको स्वागत है थैंक यू सो मच मोस्ट वेलकाम मेरे लाइफ में लाइक कर दो गाइस लाइक
थैंक यू सो मच लाइक देने के लिए आपको बहुत बहुत शुक्रिया है थैंक यू सो मच ओमफ्राय मबाइलाव थायो ना मा होनदों थायो नायै मिनिदों आदसा थफिरा मा होनदों होनजादोंमोन नों फागोला जाबाय होनजागोनबो नों आदसा मबाइलाव मिनिनायखौ आरोना सोरबा नुहुरबा मिनिनायखौ आरोखि आदसा नैलै जोंहा फंबाय दंफैखायो नै खारलांबाय लाजिनानै ओमफ्राय गोजानावबा बारा नुहुरालाय खमलखौ गुफुर नालाय ओमफ्राय दिङा थाथ'दो दे ओमफ्राय आं एसे बथल खनबावनो दं बाय बाय आदसा बथल खनबावनांगौसो दे होमबालाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ लानानैब्लाबो दान्दिसे रायज्लायफैनो हाबाय आंजों जोबोद जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांनिसिमबो जोबोद जोबोद साबायखर बेसेन गोसा समखौ लानानै फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा मेगन साना लाब गैलाना जोंहा मैथा गोखै जाग्रा आदसा औ नोंगौथ' आरोना ओमफ्राय जोंहा टपिकआ मा खालामबाय दङ दायो गैला ओंखारलांबाय जोंहा माखासे सानैसोआबो ओंखारलांबाय आरोना बिराद बिजि ओमफ्राय माखासेखौ दा मोनायावसो लोगो मोनलायसिगोन ओमफ्राय टपिकआ आं नोंनि लाइफआवहाय सहैस्लाबाखैलै नों लाइभ होयोना होआथाय आं खनसेबो लोगो मोनाखै आरोना ओमफ्राय र' दाहाय नायनि आं नोंनिखौहाय ओमफ्राय होखायाखै खोमा ना नों थानोनो सोलाबालै आंहाबो बिराद बेस्थ' जायो दखानबो होदों नालाय आं बेराफारसे ओंखायनो सोलाबथारा बे सुमाय दुगैनोसै फैयाखैना बिसोर मादैमोना अ नेटानो नाङालै बिराद खस्थ'थार जोंनाव आङो नैबावसो दोननोसै मबाइलखौनो स्टेनबो गैयालै स्टेन लाबोनो हायाखै खारलाबायसो होनदों औ खारलाबायोसो खारलायबायलै गैला गासिबो खारलांजोबबालाय बोरै जालायखो नङा होमबा बिदि गासिबो खारबाला गोसोनि साननाय लुबैनाय गेलेगासिनोब्रा ओमफ्राय मा होनदोंथाय होद दिसटाबथारलै मा होनदों बेग बानायखै दोनथ'वा मानो नों होनदों बेग बानायखो दोनथ'वा मानो नों होनदों बेग बानाय माने बेग बानाय मानि माखौ खोथाय बेग बानायखौ मानो दोनथ'वा होनदों आरोना मा बेग बानायमोनलाय खोन्थाहरलाय दे जोंहा थ'फिराम बेग बानाय माने बिफाङाव बेग बानायखौ मानो दोनथ'वा होनदों आरोखि ना माथो जाखो नङासै आरोना हेल' लोगोफोर वेलकाम दान्दिसे रायज्लायनो सम मोननायखाय नोंथांमोनजोंहाय फैनाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय ओरैनोसो लि हांना जिमाइल आदसा ओरैनोसोलै आंना जिमाइलआवसो होयो भिडिअ'खौ आं दा आदसा बिदिसो आरोना बे सोर जोबोद जोबोद गोजोननाय मोन्दों गोसोखौहाय नैबे गोजोन मोनाबिलि समाव गोजोन बेलासि समाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरदों बयबो
आसा खालामो अराय सम लोगो मोनलांबाय थागोन लाइभ स्ट्रिमाव। लोगोसे बयनिबो इउटुबा थांनानै थाथों, बयबो इउटुबावहाय मोजां सालायलांनो हाथों, आं बेखौनो मिजिं थियो आरोना। ओमफ्राय जोंहा मा होनदों, ओरैनोसो मानसिफोरजों इन्जय आदसा लानोसो लादों मबाइलखौ। दे आंबो बिदिनो जाहैबाय आरोना। ओरैनोसो आंबो इन्जय खालामनो थाखाय माने टाइम पास बरिं मोनो नालाय, आंबो बिदिनो थाखाय लानायानो जाहैबाय आरोखि ना। आंबो एप्लाइ खालामनो हायाखै, मनेटाइसआ खालामनो हायाखै आरोना दाबो। आंनाबोथ' बिदिनो जाहैबाय। ओमफ्राय सापर्ट खालामबाय थागोन होनदोंमोन माखासे मानसिफ्राबो, ओमफ्राय आंहासो समखौ मोनाखै आरोना, बिदि जाबाय थादों। आरो लोगोसे बेराफारसे मबाइलाबो बारा थिग नङा नालाय, आङोहाय भिडिअ'खौबो मोजां लाबोनो हानाय जाया। माने मावनानैबो जानांगौ नालाय, बिराद खस्थ' जायो आरोना, बिराद खस्थ' आंनि न'खरावहाय। बिराद खस्थ'नि थाखाय आङो जेबो मबाइलावनो माने आं जेबो खालामनो हानाय जाया आरोना। माने बे मबाइलखौबो सोरबा सोरबा फंबाय मोनहाबो लांनाय जायो नालाय। ओमफ्राय नै दा मैया सासे फंबायाहाय 17,000नि मबाइल गोदान लाबोलायबाय, 5G। माबायदि जागोनथाय, मटर'ला ना माथाय। बिराद दामि मबाइल लाबोबाय बियो गाव खामानि मावनायजों। दा मा मावगोन नायलाय, इसिबां नङा होमबा, इमान खस्थ' मावनानैब्लाबो जोङो जेबो डेभेलप खालामनो हाया। खालि जानायनि थाखाय, उदै थाइसेनि थाखायल' मावनांगौ जायो आरोना बे जिउखौ लानानै। ओमफ्राय जोंहा मा होनदों, मबाइल थुना रोङालै आं। आदसा गावहा जि मोजां मोजां भिडिअ लाबोयो, थुनो रोङालाय। ओमफ्राय दफांनिखौ होदों, दफांनिखौ मा होनदों, दिपिनिखौ होदों। आदसा दिपिनिखौ होनदों आरोना। आदसा नोंनि दिपि, आदसा आंनिखौ होनदों, प्रफाइल पिकनिखौ होनदों। आदसा औ आंनाबो बेक बानाया आरोना। नोंना गार्लफ्रेन्डआ लाइभआव फैगोन ना फैयालै होनदों। आंना गार्लफ्रेन्डआनो गैयाबालाय। जिर' आरोना आंनि गार्लफ्रेन्डआहाय। माने आंना गार्लफ्रेन्ड गैया आरोना। ओमफ्राय टाइम पास खालामग्रा रावबो गैया दा लाइफआवहाय आरोखि ना। ओंखायनो आं माने लाइफआवहाय बिराद इन्जय आरोना, बयजोंबो बिराद इन्जय, बिराद गोसोखौ रायलायो मोननानै गोजोननाय मोनो। माने लाइफआवहाय लोगो मोनलायो आरोना। इमान गोजान गोजान बेबा अबे डिस्ट्रिक्ट जों बर'आ अबे अबे जायगायाव दङ, अबे खनायाव दङ, जों लाइभनि गेजेरजों मिथिलायनो हायो आरोना। ओमफ्राय बेराफारसे माबाफोर जायोब्ला बैनिफ्राय जोङो माखासे माबाफोर जायोबा जों बेनिफ्राय जगाजग खालामनो हायो आरोना। उमुगा उमुगनि होननानै जोङो मिथिलांनो हायो आरोना, बेबायदि। ओंखायनो आं बे लाइफखौ गारनो हाया आरोना। ओरैबायदि मोजां मोनो, माने जोङो बर'फ्रा बबे जायगायावहाय दङ आरो माबायदि रायजो जादों, जों मिथिलायनो हायो आरोना। ओंखायनो आं लाइफनि गेजेरजोंहाय इन्जय बिराद मोजां मोनो आरोना। जंखायलायनाय, एदावलायनाय, सोरबा रागा जोंनो हागौ निस्सय, खिन्थु आंनि गोसोआव रागा जोंनाय गैया आरोना। सोरबा माबा गाज्रि बुंदोंबाबो बियो मानि थाखाय बुंदों, आं बेखौसो सानो आरोना। मानि थाखाय बुंदों, आंनि गोरोन्थिनि थाखाय बियो गाज्रि बुंदों जानो हागौ, बा सोरबा बैनि थाखाय गाज्रि जादों नङा होमबा, गाज्रि नुनानै बेयो बेखौ गाज्रि बुंदों जानो हागौ। उइदाउट न' प्रब्लेम आरोखि ना। जों मानसि माहारिया जों सुद्रायजोबनो हायो आरोना गासिखौबो। मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो बेबो मानसि नालाय, मावनानै जायो बेबो, जोंबो मावनानै जाग्रा, बयबो साख्रिया बेबो मावनानै जाग्रा नालाय, जोङो गासैबो समान। जोंनि जिउ थांना थानायाव बयबो अनलायनांगौ आरोखि ना। आंनि बागै आरोखि, जिखुनु आं बेखौ बुंबाय आरोना। बिनि थाखाय आं बिराद इन्जय आरोखि आं लाइफआवहाय। ओमफ्राय गामिनि बिबाजैफोरखौ थाहोनो थाहोगोनलां होनदों। आदसा गामिनि बिबाजैफोरखौ थाहोनोलै होनदों। आदसा थाहोनो आरोना। दे बे दानि नों खोन्थानाया आदसा दानि आं खोन्थानाया ना खासे माने ना खासे दंबावो होनदों, ना खासेयाव दंबावो होनदों नामा?
ना माखासे दंबावो होनखो टपिकआ मा होनोथाय ना खासेव ना मा होनखो ना खासे दंबावो माखासे दंबावोसो होनदोंगोन प्रफाइला आंना बे आयो जोबोद गोबावनि प्रफाइल दे बियो आं बेखौ बुंनि आरोना बे प्रफाइला इमान गोबावनि प्रफाइल बियो जेब्ला आङो बै फन्द्रस'नि जिअ' फन ओंखारदोंमोन ना बै समावनो बे प्रफाइलखौ लादों आरोखि आङो फन्द्रस' जिअ' मबाइल ओंखारदोंमोन ना जेब्ला आङो कलेज फरायदोंमोन आरोखि बे समावहाय जिअ' मबाइलखौ आं इउस खालामदोंमोन आरोना बे समाव जों जेबो दामि मबाइल बायनो हाया बे समावहाय फन्द्रस'नि जिअ' फन ओंखारदोंमोन बे जिअ' फनजोंनो सोलिदोंमोन आरोखि बेयावहायनो गासिबो फेसबुक वाट्साप बिदिनो इउटुबबो नायजायोमोन आरोखि ना बेयावहाय बि मबाइलजों खेबनायमोन आरो फन्द्रस'नि जिअ'जों दा बियो आंनाव बोसोरथाम खुनुरुखुम थादों आरोखि मानसिफोरनाबो बिदिनो थादों खोमा ओमफ्राय हारसिंनो गाज्रि जालांबाय आरोखि बे बेटारियाहाय दा ओमफ्राय गैला बियो मबाइला ओमफ्राय नाम्बारखौबो गोसोआव गैला आरोखि ना आं बानायहोफिननोबो ओमफ्राय मा होनदों गार्लफ्रेन्ड सोंलाय बायो ना होनदों आदसा गार्लफ्रेन्ड सोंला बायोना आदसा गार्लफ्रेन्ड सोंलाबायो ओमफ्राय गैयाबा माखौ सोरखौ खोन्थानो ने औ बेनोथ' आरोना गैया नालाय गैया आरोना स्रा आरोखि गेजेराव गैया नालाय गैया नोंगौ मायदिबो गैया आरोना ओमफ्राय गार्लफ्रेन्ड दंबा खिन्थु माने आङो लाइफआव थानोबो सम गैया जानो हागौमोन खोमा नङा होमबा मानसिफोरनि लाइफआवबो थांनो सम मोननाय जागौमोन आरोखि बिजि फनावल' फन थागौमोन खोमा जुदि दंबाय बायोमोनब्ला आरोखि ना दा अब्लाबो गार्लफ्रेन्ड थाबाबो टेनसन जायो मानो होननानै बुङोब्ला बिसोरो बेरायनो लेंगोन बा आलासि जानो लेंगोन नङा होमबा ना मबाइल रिसार्ज सोनो थिनगोन बिदि आरोखि ना आरो जोंबायदि दुखिया गरिबनि मानसियालाय जों सोरबायदि सिख्लाखौ मोनगोन नङा होमबा मोना आरोना न' नेबार ओमफ्राय बेयो जानो हाया आरोना जोंनि थाखाय मालाय गोनां गोनांफ्रा गारि घरा गोनां न' बां ग्रोम ग्रोम गोनांखौसो मोजां मोनो नालाय ओमफ्राय जोंबायदिखौ सोरबायदिया नायस'नो नङा होमबा जों जाबाय दुखिया न'खरनि मानसि ओमफ्राय जोंहा मानसिनो साननो हनो हानाय गियानखौ होदों औ नंगौ राइट इउवार्स राइट एन्सार ओमफ्राय मा होनदों गैयाबा सोरखौ खोन्थानो औ बेनोथ' आरोना मानसिनो साननो हनो हानाय गियानखौ होदों एक्सुेलि राइट आरोना राइट एन्सार जोङो गासै सुबुं माहारिनो गसाया जोंनो हरफाखादों जोङो जेन' खाना खुज्रा बबा बबि खोमा बिंगि आखाइ आथिं खुना खुद्रा नङा आरोना जोङो मावनानै जानो हायो माने थांना थासान्दियाव आरोखि ना बा गोदोनि समाव बिराद खस्थ' मोनो आरोना जोंनि जायगायावबो बिरादनो जोंहा इंखोर थुरिनि जोबसोमोन न'आ आरोना दासो जोङो फैयै फैयै लासै लासै एफा एफा नङा होमबा सोरबा सोरबा प्लास्टारनि न' नङाबा उन्दुबावा जोंथ' हायावनो उन्दुनानै देरबोनाय ओमफ्राय मा होनदों नोंस्रा बिफंखौ होनदों आदसा फंबायखौ आरोना अ बेना गैया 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 बेनाबो गैया बेबो गैया ओमफ्राय फरायगासिनोसो दं नालाय नोंगौथ' आरो औ जोंहा सोरलाय फामिसो नोंगौथ' आरोना आदसा थेंकिउ फैफिनबाय आरोना फामिया आइ लाभ इउ मा होनखोलै जंखायलायनायखौबो सोरबा सोरबा माबा सानोना गुमै गुमै नि दिङाया होनदों आदसा ओमफ्राय मा होनदों एसे आंबो थानो मोनदों मा होनदों आं लानाय समाव
800 900नि मोनबायमोन आदसा बे जिअ'खौ आरोना मानो बिदि जादों अ केमेरा जालायबाय आंना आदसा केमेरा जालायबाय आंना आदसा केमेराया आरोना आङो गनावसो दोनदोंलै माबाखौ ओंखायनो बिदि जादों आरोना मोसौबो खानांगौ मोसौ लायाखै गांसो हानानै बिराद खस्थ' दानि ओरै एखेबारे आलारिया बौजोबदों आखाइ गोलाव गस्ला गानाखैमोन नालाय आङो आलारिया बौजोबदों मोसौनो गांसो हानानै लायनाया ओमफ्राय सोर सोर दङ कमेन्ट खालामदो दे लोगोफोर दान्दिसे सम नोंथांमोनजों रायज्लायनो मोनदों जोबोद गोजोननाय मोनबाय नैबे गोजोन मोनाबिलि समाव बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर गावबा गावनि बेसेन गोसा समखौ लानानैब्लाबो नुजाफैनो हादों स' आंनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोननिसिम नुजाफैनो हानायनि थाखाय ओमफ्राय माबायानो जायालै आंना मबाइलानो मोजां जाया कुवालिटिया आंना मबाइला 9000नि ल'नदे लोगोफोर ओंखायनो मबाइला कुवालिटिया बारा मोजां नङा नालाय मिथिला जोबगोन सफायत नों मिटिंआव थाङाखै थांलालां दाबोथ' जोबखायाखै बियो मानसिफ्रा थाङालां बायोलां एफा गोजान मेंनानै मोसौ खायाखै आं दाबो नों थाङाखैमोन थांखायाखै जेरावबो थाङाखै जेरावबो थाङाखै ओहो नों थांदों ओमफ्राय दहाय ए थांगोन बेखौ थांनो नाङाब्रा मालायनि लाभ स्ट'रि आवलायनाया औ ओमफ्राय 50 जानोसै आरोना लोगोफोर बाय लानोसै नामाथाय ना जोंहा स' जोबोर गोजोननाय थाबाय जोंहा मन्जिर आदा सफैनो हादों स' थेंक इउ आदानिसिम रोजा रोजा साबायखर आंनि लाइफ समाव नोंथांखौ बरायबाय गांसे आर'नाइजों बरायबाय जोबोद साबायखर आदा जोबोर गोबावनि उनाव लाइभ समाव नुजाफैनो हादों ओमफ्राय स' थेंक इउ हाइ ब्र' मा खालामदों नै दसे ओरैनो लाइभ होदोंमोन दोननोसो सानबायमोन आरोना स' थेंकिउ गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर आदानिसिम जोबोद गोबावनि उनाव नङा होमबा ओमफ्राय गोजोननाय मोनबाय आदाखौ लोगो मोननानै ओमफ्राय गाबोन क्लाबाव मा होनदों काबाव नांखागौ होनदों आदसा गाबोन काबाव नांखागौ आरोना ओमफ्राय थेंक्स इउ वेलकाम आदानिसिम स' थेंक इउ ओमफ्राय खालाय नालाय मालाय जाबाय थागोन औ माथो ओमफ्राय मा खबर मोजां आइ एम फाइन ब्र' आइ एम फाइन ब्रादार ओमफ्राय मा होनदों नोंसानि बारि नामा बे होनदों नङा जोंहानि नङा ओमफ्राय बेवहाय जोंहाबो मोसौ खायो आरोना सासे मानसिनि जोंनि आदै जानायनि आरोना बे बारिया नै गुवारथार बिगासे दं आरोना बेयाव जेबो खेथि मावाखै खेथि मावनो सानदोंमोन ओमफ्राय मोसौ खायो नालाय ओरैहाय नै
मोसौ खानायनि थाखाय जेबो मावनो हाया। ओमफ्राय दाउ बोरमा बिराद दिस्टार्ब उफुद्रुग जाथारो आरोना। बरिया स्किननि औ बरिया आदा जोबोर मोजां आरोना। गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय आदानिसिमबो रोजा रोजा साबायखर। ओमफ्राय आंबा 7K 7K निल' लाफिननोसै आदसा फनखौ आरोना 7K नि आदसा जायो आंना नैबे 9K निमोन आरोना 9,000निमोन अनलि 9,000निल' आरोना बिराद खमनि आंना सिगां समावहाय मबाइल फना 20नि मोनसे दंमोन ओमफ्राय 20नियानो गंनै दंमोन आरो ओमफ्राय गंसेया 10K निमोन ओमफ्राय बे गासिबो सिखाव खावजादों आरोना बेंगालराव थांनाय समावहाय बेंगालरावहाय लांजादों मोनाखै आरोना बेखौहाय बेनिफ्रायनो आंना इउटुबा एसे प्रब्लेम जाबोदों आरोखि माने बे आइडिखौ खुनुरुखुम गोसोआव थानायखायसो मोनफिनदों जाहैबाय ओमफ्राय नोंलाय भिडिअ'बो खालामखायो मा होनदों नोंहालाय भिडिअ'बो खालामखाया आं आदसा नाङालै होनदों आरोना नांलायालै भिडिअ'बो खालामखाया आं होनदों आदसा भिडिअ'बो खालामखाया आरोना आदसा औ रायज्लायनो मोनबानो जायो आरोना खबर लानो मोनबानो जायो आरोखि ओमफ्राय जोंहा आदामोनजों जेनेबा थेंकिउ ओमफ्राय बेंगालराव थांफिनगोन नामा आङो थांनो गोसो गैथ'लालै थांथ'नो सानाखै आरोना साइकेला बेयो उल्थासो गिदिङो बे नयनानो साइकेला बोरैबा आथिङाव हाबगोन बियो फैयाखै दाबो बिमाया ए मानो गारनानै फैदिया बेफोराव थाबाय थाखो आं थांफिननो हानाय नंला खोमालै बेफोराव उनावहाय माबाफोर जायोबा थांसै एसे माने थांनोबो गोसो दङ आरोखि ओमफ्राय खामानिखौ मोजांखौ नुहुराखै आरोना गोबां खामानि दङ मावोबा ए होनदों आरोना औ माला फैबावगोनलै मिथिङा दाबो गवाबालाय ओंखाम संहैनांसिगोन आंथ' होनबा रिल्स बानायनि फै रिल्स बानायनि फै गोलैगोन आयं गोलैगोन मासि गोजौ गाखोदों सालायनाय बायदि मोनो बोरमा खानो ओमफ्राय एसे होनदों ओमफ्राय न'नि खामानि दंबा मावग्रोदो औ मावनोसै आदा मावनोसै रावबो गैया दिनैहाय ओमफ्राय फानगोन नामा बे खौ होनदों नैबेखौ है बेफोरखौ बुंबावनो नामा उदाया फना खबर होननाय फानबा होनदों आदसा है बायबा बायलांथोंलै बेफोरखौ फानो नामा फानालै बेफोरखौ बायबा बायलायथोंसै उदायिफोरखौ उदया फना नेटवार्क प्रब्लेम बोनो हाया न'आव फैबाथाय नेटखौनो बोनो हानाय नंला आरोना जोंहा दे बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर नैबे गोजोन बेलासि सुदेम समाव गावबा गावनि बेसेन गोसा समखौ लानानैब्लाबो आंनि लाइफ समावहाय नुजाफैनो हाबाय गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर नोंथांमोनखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों आंबो ओमफ्राय जोंहा समायना बाजै सफैनानै थेंक इउ स' माच वेलकाम नोंथांखौबो गांसे आर'नाइजों बरायबाय ओमफ्राय लाइक दन थब्ल' सना मेथाइनि औ दे सना दे ओमफ्राय बिदिनो लाइभ रुमाव जमा थानाय बाथाय
गा गामुलु मा होनदों गोमाला जायो जायाखैलायना औ बिदिनोसै आरोना स' थेंक इउ ओमफ्राय दे बयबो बाय बाय दे मनिजिर आदा दे बाय थेंक इउ स' माच बाय